बिथां रनजित बसुमतारीनि 15 दिनसोनि सिगां मोनसे भिडिअ होदोंमोन। आं होआखै बा गुबुन गुबुन फेसबुक पेजफोरावहाय हगारलायनायखौ जों नुनो मोनदों आरो नुलायसो गारदों। तो बावहाय रनजित बसुमतारीया मा होननानै बुंगोन, एनडिएफबि आफादाव थाङि समाव पापर मोखांमोन, नंगौना नङा? जेब्ला एनडिएफबियाव फैखांनायनि उनावहाय मा मोखां खालामना लाखो बियो? आपेल मोखां खालामना लाबाय, अरेन्ज मोखां खालामनानै लाबाय, नङा होनबा? एसे फाग्ला फाग्ला खालामना लायोलै बिथां रनजित बसुमतारी। इहे मा पापरा सावोब्ला जेरैबायदि खामनानै दाखा दाखा खना फारसे गोसोम खना फारसे माबा सेम बेफोरबायदिमोन आरोखि। दाथ' आपेल बायदि स्लिम स्लिम अरेन्ज फोरबायदि साफा गोमो बिदिल' खालामना लालायथिबाय। इएम जालायथिबाय नालाय ओंखायनोथ' थाखा फैसानिबो अभाब गैला, गान्दु लालायसै मालाय थाखा फैसाखौ, बेफोरबायदि आरोखि। जिखियानो जादोला 15 दिनसोनि सिगां बिथाङा एपिबिनि सायाव ओरैबायदि बाथ्रा बुंदों जे अनजालि दैमारि मेडाम ना बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोखि। गासैबो बाथ्राया अनजालि दैमारिनि सायाव बा डक्टर अनजालि दैमारि मेडामनि सायाव बाथ्राखौ बुंदों। एपिबिखौ मानो जोनोम होखो बर'फोरनि जोंनि बे ट्राइबेल माबायावहाय 6 सिडिउलावहाय, बेफोरबायदि बाथ्राया गोबां ओंखारलांदों इनडाइरेक्टलि। खारन बिखौ बुंनाय माने एपिबिखौ मानो जोनोम होखो? जों बर'नि गेजेराव मोननै राजखान्थि दङ, बे मोननैबो जेन एपिबिआबोथ' देरहाया, बिपिएफआबोथ' देरहाया, इउपिपिएलआबो देरहानाय नङा, बा सोरबायासो बिबार बारोब्ला। खोथाया ओरैबायदि जाहैगोन, आंनि बुंनांगौआ नैबेसो। नोंथांमोना इउपिपिएल सरकार दादों, थिग आसे मानिबाय। बिजेपिखौ सोनांगौ मा दरखार दङमोन इउपिपिएलआ? आंनि खोथाया बेसो। थांनाय 15 बोसोरावहाय बिपिएफआ 15 बोसोर सासन खालामदों, सासनाव गाद्दियाव दङमोन। 2 बोसोर इन्टारिम, नंगौना नङा रायजोफोर? 2 बोसोर इन्टारिम, ओमफ्राय 15 बोसोर बिसोरो मा पावाराव फैदोंमोन, बिपिएफ दोलो हिसाबै पावाराव दङमोन। नाथाय दिनै बिथांमोननि 15 बोसोर सासन थानायाव ना कंग्रेसजों एलायन्स थानायाव कंग्रेसखौ गेलेनो होदोंमोन, ना बिजेपिखौ एलायन्स थानाय समाव बिजेपिखौ गेलेनो होदोंमोन? बावहाय 6 सिडिउलावहाय जोंनि बिटिसियावहाय जों साननानै नायदो, होनबा सोर सोफैजेना बिजेपिखौ? इउपिपिएल ना बिपिएफ? बे फेरेंगा मोनानो सोफैजेनदों। दिनैहाय एपिबिआ जोनोम जानाय लगे लगेनो मा बिजेपिआ सरकाराव पावाराव फैगोन नामा समखि हाबदों। समखिनायखौ सोर खालामदों? नोंसोर खालामदों। आरो गिबावनांगोन नोंसोरो। लासैनो इउपिपिएलआ जेनजोबगोन, गासैबो समस्थियाव जेनगोन। माब्रै? दिनै नोंसोरनि हालात, नोंसोरनि अबस्था, इउपिपिएलनि नैबे फेरेंगानि हालात अबस्था गाज्रि। नैबे आरो सानजारांखौथ' मा होनना बुंनो, हरनि 10थाब्ला डिजे टावार ना मा बे हटेलनिफ्राय ओंखारनायसो लोगो मोनगोन हरनि 10ता 11थाब्ला, आरो मोजां हालोदाव लोगो मोना। दाखालि आं लोगो मोनदोंमोन सार रन्जन दैमारिखौ जेब्ला न'आव दोनहैयो, आं बेवहाय ओंखाम जानो होननानै थांदोंमोन हरनि 10ता। अब्लानि समाव मा कन्डिसन, मेन स्ट्रिमाव फैदो, बा जि पावार जों देरहाखासिगोन, बेफोरबायदि आरोखि। अंक फेल, सानजारांनि अंकआ टटेलि फेल। जायनि जाहोनाव गावनि समस्थियावनो थांनानै सानजाराङा होखारजायो, असनमान खालामजायो, टिकेट मोनगोननि आसा जेबो मोना। दिनै रनजित बसुमतारीयाबो दिनैहाय 3 केन्डिडेट जानानै दं बावहाय। जानो हागौ बिथाङा इउपिपिएलनिफ्राय देरहानानै इएम बिथाङाबो मोना। सांग्राङाबो दिनैहाय गेलेगोनफोरबायदि जानानै दं, गेलेखागोनबो। लाख थाखा दिनै खरस खालामनानै बियो लामा बानायदों, लामा बानायगासिनोबो दं। लोगोसे आरो खाम्फायाबो होगोन टिकेट। होनबा नोंलाय बहा देरहानांगौ जाखो रनजित बसुमतारीया? थाङै थुङै बे एपिबिआवनो आथिं आखाइ हमहैयाबा माथो दंबावो नोंहालाय? जेबो गैया। एपिबिआव थांनानै आरो बबेबा खना फारसे मोखांखौ नों साफा खालामना लायाब्ला जेबो राहा लामा गैया नोंसोरा। जेसेबां एनडिएफबिनिफ्राय देरहानानै थांनाय इएमफोर, एमएलएफोर, एमसिएलएफोर जानायफोर, जेबो राहा गैया एपिबिआव थाङाबानो। दा जायनि जाहोनाव एपिबिखौ बिगाब बखिनो हमदों। बुंगोन बेफोरो एपिबिनि थाखाय बोरसो, बोर जानानै दङ। जेसेबांखि बुङा मानो रासिन इउपिपिएलआ खहा जागोन, भटआ रासिन इउपिपिएलनिफ्राय भटआ खहा जाजोबगोन। आं बेखौबा हले रोखा बुंगोन। इउपिपिएलआ दिनैहाय माबायदि देरहानायनि कन्डिसनखौ लादों?
दिनै जि जायगायाव कन्डिसन केन्डिडेट होगोन बिथांमोना बे जायगायाव बिजेपिनिफ्राय होगोन दिनै नोङो रन्जित बसुमतारिया जेननानै दं रोखाखा बियो माबायदि देरहागोन बिथाङा जुदि MCL टिकेट होयोब्लानो UPPनिफ्रायनो 10टा प्राइमारिनिफ्रायनो निर्दलीय केन्डिडेट ओंखारनायनि खोथाया ओंखारगासिनो दङ 14 चिराङावहाय होनबा दिनै माबायदि देरहागोन फेरेंगाखौ दिनैहाय जों दिनैहाय बुंनो हायो खामानि मोनसेबो मावाखै जिर' दा इलेक्सन सफैबाय नालाय सादा सिदा गामि ओनसोलनि जोंनि बर' मानसिफ्रा सादा सिदा फाफ्लि बुज्राबबानो आंखौ दिनैहाय फाफ्लि बुज्राबदोंलै EM सारा बेफोरबायदि बाथ्रा रायजो राजायाबो दिनै बुजिनो बाखि गैया नोंथांमोना इलेक्सन सफैनायखाय खाथि सफैनायखाय दा जेसेबां गामि ओनसोलाव दोन BPF होन UPPLआनो होन बिथांमोनाबो जेरावबो खामानि मावस्रांदों सांग्राङानो होन सांग्राङा दिनै देरहाना थाङोब्ला सांग्राङा उनाव मा मावगोन बेखौबो एसे साननाया मोजां रायजो राजा आं बेखौल' बुंखागोन दिनै सांग्राङा बिराद खामानि मावदों होननानै दिनैहाय देरहाहोगोन उनाव देरहाना थांखाङोब्ला EMफोर माबा मोनसे मोनोब्ला फैगोन ना फैया नोंनि खैफोदाव गसंगोन ना गसङा नोंनि दुखु दाहायाव आयौ होनगोन ना होना नों दिनै बिथांमोननि खामानि मावनायावहाय आयौ होनफादों रन्जित बसुमतारिया दिनैहाय माबा मोनसे खामानि मावनायाव दिनै EMआनो दिनै खदाल बोफादों आंबो बोफाहैनि बिथांमोननि सुर बिथांमोननि उन थांफानानै रायजो राजाफ्रा जुदि खदाल हमफायोबा बिनि देरसिन दुखुनांथावनासिन जेबो गैया ओरैनो जोङो माखासे बाथ्राफोरखौ रन्जित बसुमतारिया दिनैहाय केम्पेइनाव मा बुंदोंमोन आं बिनि भिडिअखौबो होगोन रन्जित बसुमतारि बायदि पापर मोखांखौ लानानै दा अरेन्ज मोखां खालामनानै लादों खय बोसोर खालामनाय खय बोसोरथ' देखायनाय बेफोरबायदि दा जिखियानो जादोला गोलाव बाथ्रा बुंबाय रन्जित बसुमतारिनि बिथांनि माखासे दाखालि जिखिनि सावरायनाय ABBनि सायाव गोलाव बाथ्रा बुंदों पलिटिकेल नालाय राजखान्थि नालाय नाथायबा बावहाय बिथांमोना रन्जित बसुमतारि गबिन्द चन्द्र बसुमतारि बिथांमोना ABBनि सायाव 100% माने खस्थ' मोननाय दं आं बेखौबा बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बिथांनि जाखिनि बुंनाय बावहाय मोनथिनो हादों एसेब्लाबो गबिन्द चन्द्र बसुमतारिनि कयेकटा बाथ्रा बुंनाय बेबो गबिन्द चन्द्र बसुमतारिखौथ' अदालगुरियाव थाङोब्लानो XYZ बाथ्राफोरखौ बुरखाङो साधारन पाब्लिकफोरानो साधारन रायजो राजायानो थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बिथांनि सायाव माखासे कमेन्ट सेक्सनावहाय कमेन्ट लिरना हरनो हागोन बिथांनि भिडिअखौ जोबथासिम नायजोबनानै कमेन्टआव लिरनानै हरदै रन्जित बसुमतारिनि सायाव मा बुङो थ' लोगोसे आरो दुखुनांथावना बाथ्रासिना बेनो नैबे गोजोन गोरोबथाया रन्जन दैमारि गैयामोनबा जानायबो नङामोन मोजां गाज्रि जिखियानो जादोला एकर्डा जानानै थांबाय पिस एकर्डा नंगौना नङा रायजोफोर मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जों बेखौ आरो फस्थायनानैथ' जेबो लाब गैया जिखियानो जाया जानानैबो थांबाय एकर्डा मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नंगौना नङा थ' बेनि गेजेरावनो बयनिख्रुइबो देरसिन दुखुनांथावना सिन मा दङ दिनै 20 दिननि थाखाय सुटियाव फैदों रन्जन दैमारि सारा दिनै बिथांमोननि खाथियाव दान सोरांमोन बायदिया दिनै राजखान्थिनि बाथ्रा बुंनो रोंदों होनना बुंबा एकमात्र बुंनो हागोन रन्जन दैमारि सार बिनि अनगायै जेबो गैयामोन दान सोराङा आं बेखौबा बुंगोन दिनै बिथाङा बिनि खाथियाव मानो आथिं हमहैनो हाया मानो दिनै सहैनो हाया मेन बाथ्राया बेबो दिनैहाय गबिन्द चन्द्र बसुमतारिया दिनैहाय मानो नुजाहैनो हाया मानो हाया दिनै बिथांमोना गबिन्द चन्द्र बसुमतारिमोन बायदिया रन्जन दैमारिनि माखासे एकर्ड खालामनायाव बेसे हेरा खालामनानै लादों गबिन्द चन्द्र बसुमतारिया रन्जित बसुमतारि बिथांमोनाबो गावनि पापर मोखांखौ अरेन्ज मोखां खालामना लानो हादों रन्जन दैमारिनि दिनै एकर्ड खालामनायाव मानो नुजाहैनो हाया दान्दिसेबो 20 दिननि थाखाय सुटियाव दंफैयो रन्जन दैमारि सारा बारा दिन गैला थांसिगोन उइदिन सानथाम सानब्रैल'खासै बे सानथाम सानब्रैनि गेजेराव दान्दिसे एकर्डा जियानो जाया मानो पलिटिक्सआ आलादा चेप्टार सार लोगो हमनो फैदों बे खोथा थायो मानो नुजाहैनो हाया मा खोथा दं मा बाथ्रा दं दिनैहाय नोंथांमोनखौ बेवहायनो जों हमनो हायो बावहायनो बुजिनानै मोनो नोंथांमोननि सोरबा प्रमद बर'आ थांनानै रायलायहैबा टेलिफनजों रायलायहरबाबोथ' जानाय नङा लोगो हमनांगोन रायलायनांगोन मा सानदों मा मादों बेफोरबायदि बाथ्राखौ एसेब्लाबो लोगो हमहैयोब्ला मोजां जागोन आं दिनैहाय भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ बुंबाय आरो जेब्ला रन्जन दैमारि सारा थांगोन अब्लाना रन्जन दैमारि सारजोंनो सावरायथारगोन सावरायनानै क्लियार खालामबावनानै लाबावगोन आं थ' लोगोफोर नैबे मोनसे भिडिअखौ नायलांदो फेरेंगानि बिनि सायाव कमेन्टखौ होबानो जाबाय बेखौ नुनानै सुथुरफ्रा गिदों
पलिटिकेल सुथुरफोर जातिनि सुथुर नङा पलिटिकेल सुथुरफोर गिदों बेनिखायनो आब' अनजलिनि दैदेननायाव जोंनि हारिखौ बोखावफैदों मोनफ्रोमबो साहा ओनसोलनि एसटि सीटआव जेरावहाय जोंनि एनडिबि एफेक्टेड एरिया बे एनडिबि एफेक्टेड एरियायाव जुदि एनडिबिनि नामाव मोनसे राजखान्थि हान्जा दायोब्ला बियो इउपिपिएलआबो जेनगोन बिपिएफआबो जेनगोन कनफार्म जायनि थाखाय सोरबा सासे गेजेराव हं देरहालांनानै नोंखौ आंखौ गादबफिननो नागिरदों जाय गादबनायनिफ्राय नासयनाय सोबख'नायनिफ्राय मोनसे हाबाफारिजों दावगालांगासिनो दङ बेखौ खिन्थु आरो जुरिफिननो नागिरदों आं दुखु नांदों जोंनि एक्स एनडिबि दैदेनगिरिफ्रा आब' अनजलिजों दं आरो बै एनडिबि इस्यु लानानैनो जाय बिथांमोना एनडिबिखौ बख'नो थाखाय मोनसे राजखान्थि हान्जा दादों बै राजखान्थि हान्जा दाग्रा एनडिबिफ्रा सानब्रैसो 60सा जेलाव थानाय मानसिनि थाखाय मोदै गदों साननो गोनां बाथ्रा बिथांमोना सानफ्रामबो थाखा फैसानिनो दावराव जाबाय थायो प्रमान दं जोंनाव मोनसे पार्टिया बिसोरनो थाखा हराबानो गावसोरनो बेले बेजे जाबाय थायो गारियानो सोलिया सोर पार्टिया हरो बेखौ जों उनाव फोरमान देखायगोन दा जों देखायथ'वा हारिखौ फोजोबनायनि थाखाय थांखि लादोंब्ला जोङो बिथांमोननि सायाव बुंनो बाध्य जादों ओंखायनो जोंनि एक्स एनडिबिनि सिमा हालामाव थानाय एक्स एनडिबि साफ्रोमबो सोद्रोमा बा दैदेनगिरि नोंथांमोननिसिम गुरै खावलायनो नागिरनाय बेनो नोंथाङा मास पार्टिखौ सापर्ट खालाम जोंहा बेवहाय बुंनो नागिर गोनांथि गैया किन्तु हारिनि संरैखानि थाखाय जोङो जिउ थै गासैखौबो बावबोदोंमोन न'खर बावबोदोंमोन खेबसे रिमाइन्ड खालामफिननानै हारिनि खौसेथिनि थाखाय बाथ्रा बुंनाया गाहाम बा खामानि मावनाया गाहाम दंबावो बा गोनांथि दंबावो जोंनियाव मोनसे हान्जानि आफादगिरि एनडिबि होननाय मोनसे ग्रुप दङ बिनि आफादगिरिया दाखालि इउपिपिएल दलाव जयेन जाबाय बिथांनिफ्राय जोङो मिथिनो मोनदों इनडाइरेक्टलि बिथांनि दैदेननायावसो बे आफादखौ गानो नागिरदोंमोन एनडिबिखौ इस्यु खालामनानै दाथ' एनडिबिआनो गैया अनजलि दैमारिजों अनजलि दैमारियाथ' एनडिबि नङा एनडिबिखौ मुं लानानैनो दिनै मोनसे आफादखौ दादों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो एनडिबिखौ लानानै जे जोंखौ बोखावनो नागिरदों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा बे आंनि नोंनि थाखाय नङा बर' हारिनि थाखाय इयुना खिन्थु गाज्रि जानो थांगासिनो दङ दिनै बिथांमोना बे जथुमायाव फैनाङा होननानै बादा होदों हयथ' सासे सानै बेवहाय थाम्फैफोरबो थोनहरदों जानो हागौ जायफ्रा भिडिअ खालामनानै अनजलि दैमारिनो हैगोन जों क्लियार बुंगोन हारिनि थाखाय जोंनि सरकारा मानग्रेड प्रमद बर' आरो मानग्रेड गबिन्द बसुमतारीनि दैदेननायाव खौसे खालामनो थाखाय जोङो गोसो मोदोम जिउ होनानै सान हर खामानि मावगासिनो दङ जायनि जाहोनाव बिपिएफनि लिडारफ्रा दिनै इउपिपिएल दलाव ज' जादों बेनि थांखिया बे नङा जे बिथांमोना सियार नागिरदों जोंनि गोबां एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा खौसे जानायनि बाथ्रा बुंदों बेनि थांखिया बे नङा जे बिथांमोना एमसिएलए गेलेनो एमएलए गेलेनो थाखाय टिकेट बिदों बे नङा जोङो हमदांनो हादों हारिया मोनसे गिदिर खैफोदाव थांगासिनो दङ आरो बेहाय खैफोदखौ मोगा मोगि जानो बारा सम गैलिया बेनिखायनो मोननाय मोनैखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां खुद्रिगा थानो हागौ स्वाभाबिक साफ्रोमबो मानसिनि सुखु दुखुखौ जोङो सुफुंजोबनो गुसु खालामजोबनो हाया बा सोरनिबा न'खरनि बाला गुदुंखौबो फिसिजोबनो हाया बेखौ जों साफ्रोमबो मिथिलायखायो नंखायनो धैर्य हखारै बोसोरबायाव जोंखौ गोबां गुरलाय गुरजायाव दोनबाय इसिङावबो जोंहा दावराव दावसि खालामजादों जोङो अखमावबो जोङो दावराव दावसि खालामजादों किन्तु हारिनि थांनाय थैनायनि बाथ्रा लानानै जोङो दिनै खौसेथि आखाइ हमलायनानै दङ जोङो खावलायदों अनजलि दैमारि बिथांजों दैदेनजानाय सानैसो एनडिबि सोद्रोमाफोरा
जुदि एसेबां माने पलिटिक्सआव हाबनानै हारिखौ दैदेननो लुबैदोंब्ला इउपिपिएलआव जयेन जानाङाबा बिपिएफआवनो जयेन जा। अनजलि दैमारियाथ' गावनि बिपिएफनि सेक्रेटारिमोन, मानो बिपिएफआव थानानै दिनै हारिखौ बोखांनो थाखाय मावनो हादिया? हानांगौमोन बिथांनो हायैनि जाहोनानो जादों बे थांखि नङा, हारि बोखांनायनि थांखि नङा, हारिखौ फोजोबनायनिसो थांखि, जायनि जाहोनाव 3थि पलिटिकेल पार्टि दानानै बिथाङा दिनै बर'नि गेजेराव बेले बेजे लाबोनो नागिरदों। आरो बेखायनो जों सांग्रां जानांगोन। आं बुंनाया बे नङा दे नोंथाङा सोरबा सासेया एपिपिखौ सापर्ट दा होननानै बुङाखै। एपिपिआनो जुदि देरहानानै हारिखौ थोंजोङैनो देरहानानै फोसाबमारनो नागिरदोंबा जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। किन्तु एपिपिनि दिनैनि दिननि जा थासारियाव दिनै एपिपिखौ जोनोम होदों, बे थासारिया किन्तु हारिखौ लोरबां खालामनायनि थाखायसो। आसामनि मोनफ्रोमबो हारिया दिनै बाहा होनदों बर' हारिखौ। मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिया इउपिपिएल दोलोखौ बाहा होनो गोनां जादों, गिदों। एमएलए इलेक्सनाव, काउन्सिल इलेक्सनाव, एमपि इलेक्सनाव फैगोन बाराव जों बिराद गिदिर गोहोम खोख्लैनो हागोन। बेखौ नुनानै बर'फोरखौ दांख्ला दुंख्ला खालामनानै गुबुन जाथिफोरखौ ज' खालामनानै सोरबा हानजाया खिन्थु देरहानो नागिरदों। बेखौ जों दिनै सोलोंनांगोन। बिपिएफआव दाथां होननानै बुङाखै, कंग्रेसआव दाथां होननानै बुङाखै, बिजेपिआव दाथां होननानै बुङाखै। दिनै हारसाफ्रा बिजेपिआव थाबाबो मय अखमिया होननो हायोब्ला, कंग्रेसआव थानानै मय अखमिया होननो हायोब्ला जों बर'आव मानो हाया? गुबुन पार्टियाव थांनाय लोगो लोगो गावनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ बावगारनो नागिरो, गादब जानो नागिरो, सोबख' जानो नागिरो। मालायनि बुंनायखौनो हय बाबु होननानै दिनै जों लायो। थाखा फैसाया देरसिन नङा। मानसिया जेब्लासिम थांबाय थागोन, थाखा फैसानि जेंनाया जोबा आरो थाखा फैसा फैनायाबो जोबा। फैबाय थागोन, थांबाय थागोन, जेंनायाबो फैसायाबो बे मानसिनाव ओंखाम खाला बायदि जाफैबाय थाखायो। गतिके साफ्रोमबो गेदेमा बिथांमोनाबो दङ। जों साफ्रोमबो साननो गोरोंखायनो जोङो अस्त्र लानानै हारिनि थाखाय दावहा नांदोंमोन। जोङो दिनै बुजिनानैनो, साननो गोरोंखायनो बुजिनानै जों दिनै मोनसे एकर्डखौ खालामबाय। आरो साननो गोरोंखायनो दिनै सुथुरा जोंखौ अस्त्र बायदि बाहायनो नागिरदों पलिटिकेल पार्टि दानानै। बेखौ जों एसे साननो